सुंद' सल'नि मुं नार्जारिनि नखर आरो आवरायगिरि बिस्वजित बसुमतारी। सानखान्थिनि फर्मुलायानो गोरोन्थिखा, बबेयावथो मोजां जानो। गथ'फ्रानो माबा दाना बेरायनाय गेलेनाय ओरैनो समखौ हगारग्रासो जालांबाय। बे मोनाबिलियावथ' थांथारजाया। टिउसन लानायनि समाव फरा सोलोंनोसो फैयो ना सिख्ला नायनोसो ना बायदिसिना जालु जाला जानोसो फैयो। थांथाव जाया बे दारखुसि सकआव। फोरोंगिरिखौथ' फोरोंगिरि बादिखौनो सनमान होआ। हायोब्लाथ' देखायबावोसो उखुन्दै बिरफुंहोलायना हारसिंनो रायगासिनो। सोर थानायनि सोरखौ मा बखिलाबाय थाखो? आनजादनि बहि नायनाया बिसि लावगिनि राव। गैयालै बिमा, गथ'फ्रानो मोजां नाम्बारखौनो मोनाखै। फरायोना फराया, बुजियोना बुजिया, जेबो उदिसानो गैया। मा जाबावगोन बे गथ'फोरनि इयुना हमनानो मोनलायलांला आं। गावहानो मोजां फोरोंखाया बे थाखो खथायाव, बेखायनो नम्बर मोना, हाया, बुजायनोनो रोङादां। बैसो जाहोलां बावगारहोलां जाखाबाय ओरैनो। दाबा फरायसालियाव मादि फोरोङो बेबा। एसे रागाजों। हा, आं फोरोंनायखौ बुजियाखैबा मानोथो सोंफिना? आरो आं फोरोंनायखौ बुजियासै, बे टिउसन लानायखौ मानोथो हायाखै? दोन मानसियानो रागा खरायाखा। गोदोनो मोनबोखादों आं होनना ब्लद थाङो दाबसेथिं। रागाजों बहिखौ नायजोबालासिनो न' सिङाव दोनहैयो आरो साइकेल लानानै बायजोथिं बेरायनो थाङो। बेनो बिथां दुलाल नार्जारिनि नखरा। फिसा थेलेब-लेब गासै साब्रै। बिमा बिफा, फिसाज्ला आरो फिसाजो। फिसाज्ला गुमुरा गुवाहाटियाव फरायनो थाहैदों आरो फिसाजोआ मनालिसाया तामुलपुरावनो फरायो। बिमा आरो बिफाखौ नायनायनि बिबाना बिहानो बांसिन। बिदा फैयागौमानि बेरायनो समखौनो होनो हाया। नङाब्लाथ' सोर लिंहरोथाय फनानो जोबा। महर गोनां सिख्ला, बैसो सोर बुजियालासिनो थानो। आयै, नै मा लाबोदों आंहा। मा लाबोलायखो नोंहालाय? आयु, दख'नाखौनो लाबोलायबाय नोंहा। फालेङानो जायगा गैलाय लांला दोननोनो। माबेखौ गाननो? गानगोन आरो आहा गोसो जाब्लानो। ना सुइजार जिन्स लंपेन्ट गाननांगौमोन? मोनगोनबो, बिदाजों ओरैनो सैखाया बिदाया। हासिजागोनबो आरो बायनायल' नुफैदों। लावथि मोनगोन ना मोना? रावबो हमथाखाया, बिफायाबो जेबो खालामनो हाखाया। नों दा रागा जोंबा। बेखौनो एफा गोलाव बुंनो नांगौ जाबाय नोंहा। आदाखौ मिथिखायो आं माबायदि। थाथ', जि सोलायनोसै आं गरमफ्राव न' सिङाव थाङो। आफायालाय बहा थांदों? गाननाय जि सोलायनाय फावैनो सोंहरो। दहायसो रागा जोंना साइकेल लाना बहाबा ओंखारलांबाय। बिमा, साहा कापसे लाबोदोलै, बारुरु मोनथारबाय आं गरमजों। साहा कापसे लाबोदो, मेंनाय दैया खारो खोमा। एफा गरमाव साहा लोङो सोरबा? र' आं थाइजौ बिदै लायनो। दाखालि लाबोदोंमोन आं। फिसाजोनि राव। गिलासाव गिलाससे लाबोना होफैनायसै। दाबो जोबा आरो आफा बहि नायनाया। बेसेथो दंबावो नायनो गोनाङालाय? नै जोबनोसै। थाखो 9निया जोब्बाय। थाखो 10नियासो एसे दंबावो। देग्लाय फरायसा फरायसुलिफ्रा जोबोद खम नम्बर मोनदों। मा जाहोननि थाखाय हमनोनो हायासै आं। ना आं फोरोंनायासो जायाखै, ना आंसो नांगौबादि गियान होनो हायाखै। फोरोंनायजोंल' जाया आफा, गाव नाजानाय थायाब्ला। बेबो नंगौ आइ नंनायालाय। थाखो 10आव साब्रैल' मोजां नम्बर मोनदों। दा बिब्दिजों बोरै जानो? न'खराव बिमा बिफानि खोथा लायाब्ला, गिदिर सुबुंनि बोसोन खोनासङाब्ला बोरै दावगानो हानो जिउआव? ओरैनो बर' बिजोङाव फरायनायफ्रा साख्रि बाख्रि मोना, इंराजि बिजोङाव फरायाब्ला बायदि बिबुंथि सोरनिखौ खोनासंनो? दसे बिफा फिसा सावरायनानै गावबा गाव खामानियाव मुखुब जाफिननायसै। गोलोम बोथोरनि बन्द'आ माब्लाबानो दोर खारलांबाय। दैज्लांनि गायनाय फुनायाबो जोबलांबाय। दा मानसिफ्रा ओरैनो जिरायदों। बे समाव नाथाय आंहा दा मुखुबफिनसै गावनि खामानियाव। गैलाबो र', बोसोरनैल'सै साख्रियाबो जोबसिगोन। पेन्सननि फैसाजों न'खरखौ सालायथ'नांसिगोन। बिनि सिगां फिसाज्ला साख्रि मोनोमोनब्ला, फिसाजोखौ बिलाइहरनो हानायमोनब्ला जानांगौ नार्जारिनि गोसोआ बेसेबा गोजोनगौमोन।
फरायसा फरायसुलिनि सोमोन्दै बयबो रायज्लायदों। अफिसाव माबोरै मोजां लामाथिं लांनो हायो सावरायदों। गाहाय फोरोंगिरिजों बेबायदिनो गनायथि लानानै बयबो फोरोंगिरिया फरायसानि बिमा बिफाजों मोनसे मिटिं खुङो। खोनानानै मोजां मोनदों। बयनिबो नखरा गावनि फिसाखौ मोजाङै नोजोर लागासिनो। फैगोन आनजादाव मोजां नम्बर मोनगोनखौ मिजिं थिदों। हेलौ आदा, आनजादा माब्ला जोबगोन? गाबोन जोबगोन। ओमफ्राय मामोन खबरा? नखराव माबोरै दङ? दङ दे, जिखुनु गाबोन आनजाद जोबनाय लोगो लोगो न'आव फैनोबा फै, नङाब्ला खोथाया बोरैबा जागोन। मा बोरैबा बेलाय? दानो बुं। आइ आफाया जेबो जायाखैथ'? आं दङ, जिंगा सिनाङा। आनजादा मोजाङै हो आरो गाबोन खिन्थु खोन्थाखाबाय, फैयाब्ला दानना होबाय। जानांगौ नखराव बयबो गोसोखांदों। दे थांनोसै गाबोन आनजाद जोबखांब्ला। बेलासि सम, दारखुसि सकनि साखाथियावनो न'आ। आनजाद जोबखांना न' फारसे फैखानायसै। लोगोफोरखौ कलेजावनो माथो होना। न'नि गेटआवनो नेगासिनोमोन बिनानावा। मिनिस्लु गेस्रेम मिनिलायथारदों बिदाखौ नुनायनि खुसियानो। न'आव हाबफैना बिमा बिफाखौ खुलुमनायसै। गाननाय जोमनायखौ सोलायनो होनायसै बिनानावा। मानो एफा ब्रा ब्रा खालामदों बेलाय? हमनोनो हायासै। मा खुसिजोंनो, गोबावजों नुनायखाय। आनजादा बोरै जाखो गुमार फिसा? मोजाङानो आफा, गाज्रि जायासै। ओमफ्राय माथो खालामनो सानखो दालाय? बेनोथ' र', नायनोसै आफा एसे साननानै। दानिया बुंदो, मानो फन हमाखै एफा गोबाव? बिनानावा बुङो। मा फन हमा जानांगौ जाखो? हमदों माथो। हमदोंसो होनदों नोङो। हर फनखौ दानो। फनखौ लानानै नायै आयै बिनि फनखौ सोरनिबा फनखौनो हमानो बियो। नै नायबाव, सोरबा गोसथोनायनि फट'नो मेरला दं। दानिया बुंदो, सोर सिख्ला बियो? बबेनि मा मावो? सोरानि फिसाजो? माब्लानिफ्राय गोसो थोनाय नोंसोरो? थोद, बेफोरखौनो सोंनो नागिरलागासिनोसो नोङो। न' सिङाव नायलाय, सोर दङ? बबाव सोर थानांगौ जाखो? बाजै ओंखारबोलाय। बिबाजैया ओंखारबोयो लासैनो। आया, सोरजों फैखो बेलाय? मानो फैदों बियो? जारलालै। जारला सोंबावदों बियो गोसोथोबा थोनानै। आया बिहामजोनो ओंखाम जानो लुबैबायनो। आंहाबो खालमासि थांसिगोन। आफा, खौरां हरदो, आलासि जानो फैनाया थालांखासिगोननो होनना। आं हले हगारहरखाला। आदा गुमुरा न' सिङाव थ्रोब हाबहैबाय। बाजै रुमालिया लाजिना बिखुं सिबना दंसैमोन बायजोआवनो। बिबाजै रुमालिया खिन्थाजोबखादों गासिखौबो। बिदा गुमुरा जेबो बुंफिनासै। माब्लाबा सम लाना बुंफिननोसै दंबावो माखासे गुमुर मोनै जाथायनि गोथां सावगारि। एसेनोसै, गोजोन्थों।